दा जोङो अनेकाव जों आर्टिकेल खालामनानै मोनबाय जे दा नुबाय दा 3 लाख 4 लाख जे होबाय होनदों जों सानदोंमोन मा जोंनि ट्राइबेल मानसिफोर जोंनि जाय मोनथायखौ ट्राइबेल मानसियाल' मोनो बे नन ट्राइबेलफोरनो गोबां हा बिथांमोनहा होबाय दा। रायजो राजा नोंथांमोन बयबो नोंथांमोना इन्ट्र' भिडिअ नायनानै जागायजेननायाव नुखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअआ माबायदि जागोन आरो दिनै ट्राइबेल राइट प्रटेक्शन एस'सिएशननिफ्राय माखासे दैदेनगिरिफ्रा दिनै जोंनि हानि मोन्थायनि बागै माखासे बाथ्राफोरखौ जोंनो खेंफोरनानै होदों। रायजो राजा नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै नायलां आरो बुजिनानै ला जोंनि मोन्थाय थामोन्थाया मा जालांगासिनो दं आरोना भिडिअखौ नायलांदो बिदि। खुलुमनाय थाबाय गासै बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायनिसिम दिनै जों बिसेस बे माखासे हानि आरो जोंनि बे फैगौ इलेक्सननि थाखाय जागोनफोरनि थाखाय जोंनि ट्राइबेल राइट प्रटेक्शन एस'सिएशननिफ्राय सर्टै बुंनो नागिरदों जे जोंनि बे हा थारमाने इलिगेल भाबै एसटि एलएसिआ जोंनि बिटिसिआव इसे मिटिं लानानै जे प्रस्ताब लादों जे बिजिआर पिजिआर आरो जोंनि बे माबायाव कास्टलेण्डआव अफ कास्टलेण्ड होननानै जे बेखौ जोंनि जाय मोन्थायखौ ट्राइबेल मानसियाल' मोनो बे नन ट्राइबेलफोरनो गोबां हा बिथांमोनहा होबाय दा बेखौ जों नुनानै जोङो गोसोआव बिराद आघात मोनबाय बिराद दुखु मोनबाय। दा जोङो आर्टिकेल खालामनानै नुबाय बिथांमोनहा गावसोरनो थिग मथे बुंनो हायाखै बिटिआर गभर्नमेन्टआ जे जों मालाबा होनो जों 2 लाख 2.5 लाख होबाय दा 3 लाख होबाय एथ' होबाय होननानै बुङो। दा जोङो अनेकाव जों आर्टिकेल खालामनानै मोनबाय जे बे जों आर्टिकेल खालामगासिनो दं मोनफ्रोम एसटि एलएसिनि मायाव जों एसटि एलएसिआव जों आर्टिकेल खालामदों। दा बेवहाय मोनबाय मा गासिबावबो जे मानसिफ्रा इनएलिजिबोल जायफ्रा मोननो हाया बिथांमोनखौ गासिबो जों नुबाय मोनफ्रोम एसटि एलएसिआव आरो दिनैसिम खेबथाम खेब्रैल' नङा गोबांबार बिथांमोनहा माने लेन्ड एडभाइजारि बर्ड जनानै एलटमेन्टखौ होबाय। दा नुबाय दा 3 लाख 4 लाख जे होबाय होनदों जों सानदोंमोन मा जोंनि ट्राइबेल मानसिफोर बा जायहा बिफानिफ्राय फिसालानो खालामनानै होनाय बेफोर जानांगौ जादों सानदोंमोन। दा जों आर्टिआइ जों नुबाय मा जेराव माने नन ट्राइबेल गुबुन गुबुन हारिनि मानसि नन ट्राइबेलफोर बिथांमोनखौ होबाय जेखौ जोङो गिबाय थादोंमोन जेखौ गिनानै आसाम गभर्नमेन्टआबो दिनै बिसोरखौ होआखै जेराव माने दिनैसिम इभिक्सनसो खालामदों खिन्थु जोंनिया मा जोंना बिसोरखौ सोनानै लानानै आरो बिसोरनो होगासिनो दं दा जों बे बिथां जोंनो लेन्डनि जाय इएम बिथां फेरेंगा सार बिथांजोंबो जों रायज्लायबाय जे बेखौ बोरै होदों आरो जोङो माने माखासे एसटि एलएसिफोरजों रायज्लायबाय बिसोर बोरै होदों दा बे इनएलिजिबोल मानसिफोरनो बोरै होखो दा बिथांमोननो जों आर्टिकेल होनानैबो सोंबाय जे नोंसोर बेखौ बोरै होदों बे गुबुन गुबुन नन ट्राइबेल मानसिनो बोरै होनो हाखो पिजिआर बिजिआर बे गभ कास्टलेण्डआव बोरै होनो हाखो दा बिथांमोना बुंबाय बावहाय माने बेल ब्लक नङै जेनेरेल सिट होनना बुंबाय जेनेरेल सिटआव होदों जेनेरेल सिट 6 सिडुलाव माबि जेनेरेल सिट बिनि एन्सारखौ दा आवगायावबो होदों होननांगौ जों बे जेला सोंनो होनबा आवगायावबो होदों आवगायनि गभर्नमेन्टआबो होदों दा आवगायनि गभर्नमेन्टआ जा भुल खालामनानै होदों बेखायनोथ' नोंथांमोननि गभर्नमेन्टआ फैदों बे भुल खालामदों खिन्थु बे आवगायाव भुल खम होदों बिथांमोना होनदों 1800ल' होदों माने 2500ल' होदों नंगौ बै समाव होदों बेबायदि होदों जानो हागौ बिनि बिथोरावबो भुल थांदों बिसिनावबो खिन्थु बिसोरल' होदों माने जाय हा मोननांगौ बेखौसो बिसोरनो होदों आरो जाय मोननो मोना बेखौ होनो हाया ओंखायनो होआखै खिन्थु दिनै इसे मिटिं लानानै नन ट्राइबेलफोरनो हा होनायाव दा नुबाय मा जोङो बिथांमोनहा इसे मिटिं बिदि खालामबाय नन ट्राइबेलफोरनो गोबां होबाय नै जों दा जों सानख'नानै मोनदों जे बेवहाय जेसेबांखिनि मोनसे माबायाव 800 दंब्ला 250 300आनो गुबुन नन ट्राइबेलफोरनि होमबा दा बेसेबांबा बुरजा जाहैगोन दा जों बिथांमोनहा होनदों दा 3.5 लाख होबाय 4 लाख होबाय होमबा बिनि बिथोराव बै इलिगेलफ्रा बेसेबां हाबखो जों बेखौ नागिरनांगौ आरो बियो दा होदोंब्लाबो जिहेतु बे कनस्टिटिउसनेल नङा बियो जेरैखियाबो केन्सेल थांनांगौ जोंनि हिसाबाव बेखौ होनो मोना आरो बिनि बादैबो बिथांमोनहा आदानि आम्बानिनो बैयाव फुटबजाराव होबाय 3600 होनानै बे जिनिसा गासिबो जोंनि बेल ब्लकआव थानाय मानसि आरो बाहाय जोंनि बर' जोंनि मावनानै जानाय मानसिफोरनि हा खहा जायो दा बेखौ जोङो एसेबाबो होबथानो हाबाय दा बेनिफ्राय सोलायगोन आरो बिनि थाखाय जों आयेननि बेब'स्था लागोन होननायाव हिमन्त बिश्व शर्माया मिथिहैदों जे आयेननि बेब'स्था लागोन होननायाव बियो बेवहाय खालामनाय जानाय नंला नोंसोर होथ्राब्ला जोङो माबायाव धुबुरी आरो गवालपारायाव लांगोन होनना बुंबाय धुबुरी आरो गवालपारायाव लांगोन होननानै बुंनायनि खारना बेनो जे बे ट्राइबेल 6 सिडुल बे सिडुलाव होनो हाया बेखौ बियो मिथिगौ जायनि थाखाय जोङो बियो माने पाब्लिकफोरनि धौ बा जोंनि गभर्नमेन्टनि माबादि होनो हानाय हायो बेखौ नायदोंमोन खिन्थु जों नुबाय मा
जेला जों बेखौ बुङो जों आयेननि आश्रय लायदों खिन्थु जों केसखौ होथ'नाय जायाखैमोन खिन्थु जोङो अलरेडि जों खालामजोब्बाय बेखौ हिमन्तआ मिथिहैनानै बुंदों जे धुब्रिगड़फ्राव लांगोन हरेस दा आरो गुबुन जोंनि माखासे मानसिफ्रा दुदुमारि फानिजानि बिथिंजाय लाबोबावगोन होननाय जोङो दा खोनादों आरो दा सार्भे जागासिनो दं खिन्थु बाव नुबावो मा जों होनदों जे जायगायाव जुदि होथारनांगौ डेभेलपमेन्ट नाङा नामा होनलायनायाव जों बुंबाय डेभेलपमेन्टखौ नांगौब्लाबो जोंनि जाहाथे जोंनि मानसिया लस जाया जोंनि ट्राइबेल मानसि जोंनि बर' मानसिया जाहाथे खहा जायाबालानो जों जे जायगायाव मानसि गैया जे जायगायाव आबाद मावनाय गैया बे जायगायाव हो होमबा जों नुबाय मा मालगावआवबो 938 बिगा होबाय मालगाव नै बे SDLAC निजों पास खालामनाय क'क्राझार सार्कोलनि रेभिनिउ सार्कोलनि बेवहाय मालगावआव 938 बिगा बे दा सापराव होखारबाय थादों सापरजों जोंनि बे मिजों बिटिसिआव माखासे बेयाव माखासे बिसिनाव 2,500 बिगा आसामाव खिन्थु जोंनि बिटिसिआव 938 बिगा बे 938 बिगायाव जोंना मालगावनि रायजोजों रायज्लायहैबाय जे नोंथांमोनहा मा होनो बिनि सायाव बिथांमोनहा होनबाय जे जोंनि हा गामियावबो थाङा ओमफ्राय दुब्लियावबो थाङा खिन्थु बै जायगाया जोंनि बिटिसिनि खिन्थु बेहाय गुबुन हारिफोर दंजोबो बेहाय जों माब्लाबा थांनो हाया बिदि बुंनाय जों हगारोबा थिग আছে बेहाय हगार जायो होमबा जोंहा बाउन्डारिबो जागोन होननायखाय एग्रि जालायबाय दा होमबालाय सरकारा होयोब्ला जों आपत्ति गैलिया होनना बे गामियाव बुंबाय दा खिन्थु जोंनिखौ ओमफ्राय बै गुबुन हारियासो अपोज खालामबाय जे जों बे बिटिसिनि हासो बेखौ जों हगारा होननानै बे गुबुन हारिफ्रासो अपोज खालामनानै दा बे जायगायाव दा सुखुवाखसै बिटिसि बेवहायसो जे जोंना जाथों सानदों हय बेहाय बिसोर गुबुन हारियासो जाहोयैनि प्रस्ताबखौ लाबावबाय जों मिथिदों आवगायाव सार्भे जाखांनानै मोनसे मेप होबाय ओमफ्राय बे मेपआ दा बिसिनि गामिखौ बे गुबुन हारिनि आं बुंनो हागौ बे बांगालफोर गाहाय बे बांगालफोर दा बिसोरसो प्रटेस्ट खालामहैबाय जे बेखौ लानो नाङा बे बिटिसिनि होननानै दा बेखौ जायाबादि बिसोरनियाव माने बे गामिखौ दानख'बा गैला होमबा माने बिसोरो जोंनाव थाबसिननो मोननाय जाहैबाय आरो बेनि बादैबो दा मा जाखो नायगावआव 3000 बिगा लेन्ड बेंकआव सोबाय बे लेन्ड बेंकआव मानो सोदों बेवहाय जोंनि गामि गैया नायगावनि बे बांगालद'आ बे बांगालद'आव जोंना खेबथाम खेब्रैसो जोंनि बे बर'फ्रा गोदो सावजानाय माबा जानाया नाख्रेबजानाय गामि दसेल' एसे खम संख्यानि मानसि खिन्थु बेहाय बेसेबांबा 3000 बिगाखौ बै गुबुन हारिफोर दंजोबो हरै बे बांगालद'आव जोंना खेबथाम खेब्रैसो जोंनि बे बर'फ्रा गोदो सावजानाय माबा जानाया नाख्रेबजानाय गामि दसेल' एसे खम संख्यानि मानसि खिन्थु बेहाय बेसेबांबा 3000 बिगाखौ बै गुबुन हारिफोर दंजोबो फरेस्ट लेन्ड PRF बावहाय बेखौ 3000 बिगाखौ लेन्ड बेंक खालामनानै होबाय दा बे लेन्ड बेंकआव जिहेतु मानसि गैया जोंनि मानसि गैया खालामोबा बाहाय खालामनो हागौ दा ओंखायनो जों बुंदों बे दुदुमारियाव खालामस्लायस्लाय बा बै फानिजानि बा बै क'क्राझाराव खालामस्लाय बाहायबो खालामहै नाथाय बेखौ बिदिबा बे हायाव जोंनि मानसि गैयियाव बेखौसो ओरैनो दोनदों बेखौ लेन्ड बेंकआव होमबा निस्सय बाहायबो मोनसे बिस्रा माबा मोनसे माबा लानानै दं बेनि थाखाय बहायबो माबा मोनसे खालामनो थाखाय षड्यन्त्र खालामनानै जों लादों होनना जों साननो हायो दा बहाय जेबो गैया खिन्थु बाहाय खालामोब्ला आपत्ति गैयामोन खिन्थु जेला जों बेयाव आपत्ति खालामो होनब्ला बिथांमोनहा जोंनि जाय आदानि कम्पानिनो होनो नागिरदों बिथांमोना जोंखौ गाज्रि मोनो दा बेवहाय बेबायदि गुबुन हारिनो होनाय इन्डिभिजुवेलावबो जेनेबा साफानोबो बेबायदि एथ' बुरजा होबाय जेराव माने गासिबो बिथांमोननि गासिबो मोनफ्रोमबो SDLAC-आव जेरै जोंहा 19टा माबा दङ सार्कोल दङ 19टा सार्कोलाव मा बेसे बुरजा होखो दा जोंहा बेसेबां जोंहा हाया खहा जागोन दा बिदि होयोब्ला जोंनि हाया बहा थागोन सासे मोनसे कम्पानि जुदि 3000 रामदेबनो होबाय 4000 नैबाय 2000 माबायाव तामुलपुराव होबाय 1000 बिगा होमबा रामदेबा ओरैबायदिसो जोंनि एग्रिमेन्टआव बे होदोंमोन बिटिसि गभर्नमेन्टआव जे रामदेबनि जोंनाव गासिबो लेखाया दंजोबो रामदेबनि एग्रिमेन्टआव बियो 50,000 होनानै बे एग्रिमेन्टखौ खालामनानै ओमफ्राय 1 बोसोर बिसोरो माबा खाजोनाखौ होबाय थानांगौ इनक्रिज खालामनांगौ आरो बेखौ 3 बोसोरनि बिथोराव जगापिट ट्रास्ट खुलिनांगौमोन बे जगापिट ट्रास्टखौ खुलिदोंना खुलियाखै जगापिट ट्रास्टआवबो जोंनि मानसियासो थाजोबनो मोनगोन जोंनि मानसिखौ लाफानानैसो खालामनो मोनगोन ट्रास्टआ दा बे ट्रास्टखौ खालामाखैब्ला बेखौ जोङो बिनिफ्राय बेखौ जोङो केन्सेल खालामनो हायो आरो बेखौ जोंनो रिभिनिउ होदोंना होआखै बे रिभिनिउखौ नायनांगौ दा जों बे रिभिनिउनि थाखाय बिथांमोना RTI होनानै जों बुंगोन जे रिभिनिउ मोनदों ना मोनाखै रामदेबखौ होखारनो हायैनि बा रामदेबनि बे हाखौ केन्सेल खालामनो हायैनि खोथा गैया बेजों एग्रिमेन्ट दं बे एग्रिमेन्टआ जोंनि आखायाव दं दाबो बेबादि दिनै बै समावबो हमगौ एबसुआबो प्रटेस्ट खालामदोंमोन होबथादोंमोन रामदेबनो हा होनो मोना होननानै आग्रामोन गभर्नमेन्टनि दिनाव बेहाय बे समाव जोंना प्रमद सारानो दानि प्रमद सारानो बिथाङानो एबसुनि प्रेसिडेन्टमोन बिथाङाबो प्रटेस्ट खालामदों खिन्थु दिनै बै समाव रामदेबनिखौ प्रटेस्ट खालामबाय दिनै आदानि आम्बानिखौ नुबाय जे आदानि आम्बानिनो होयोब्ला जों बर' मानसिनि हायानो थांगोन बा जों बर' मानसिनि हा हु गय बागान साहा बागान रबार बागान बिसोर थांगोन दा बे खेथ्रआव जों बेखौ बाहाय खालामाबालानो जेराव माने दा जों बुंबाय जे नायगावआव खालि हा दं बाहाय खालामनो हायो मालगावआव जों खालामदों बाहाय खालामनो हायो खिन्थु जोंनि बे बर' गामि मैखोम बर' गामि
हा रायजो जानाय हाखौ मानो जबरदस्ति खालामबाय थादों बिनि सायावसो जोंहा कुइसन दं आरो बेहाय मा बिथांमोनहा मा बेनिफिट लाबोगोन आदानि आम्बानिनो कम्पानिनो होनानै बिथांमोनहा एपिडिसिएलनो होदों हय एपिडिसिएलाबो जोंनियाव हा मोननो हाया जों बुंनो हायो 60 दलाव मानो होनबा एपिडिसिएला जोंनि बिटिसिनि ट्रेन्सफार साबजेक्ट नङा बे ट्रेन्सफार साबजेक्ट नङैयाव बिसोर मोननो मोना बिदिबा नोंसोरना इलेक्ट्रिसिटि नाङा नामा होननो हागौ जोंखौ होनदों माने इलेक्ट्रिसिटि होनदों दस्रा कम्पानि दस्रा स्टेटनिफ्रायबो जों इलेक्ट्रिसिटिखौ बायो जेरै जोंनि इलेक्ट्रिसिटिखौ सालाकाटिनि नेसनेल एनटिपिसिखौ गुबुनावसो लाङो साराउन्डिं 10 किल'मिटाराव जों मोननांगौबो फ्रि कारेन्ट मोननांगौ फ्रि मेडिकेल मोननांगौ आरो माखासे स्कुल कलेजनि फेसिलिटि मोननांगौ बेखौ खालामाखै दा बेखौ खालामोब्ला नोङो पटबजारावनो खालाम नोङो दुदुमारियावनो खालाम बेखौ खालामोब्ला बे गामिनि रायजोजों रायलायनांगौ आरो मा फेसिलिटि दं बेखौबो मिन्थिहोजोबनांगौ नाथाय बेखौ खालामालानो बिथांमोनहा जबरदस्ति सुगासिनो दं बे जोंनि थाखाय अन्याय आरो जोंनि 6 सिडिउलखौ भायलेट खालामजादों बेनिखायनो जों 6 सिडिउलखौ बिथांमोनहा गैला नामा होनबा बिथांमोनहा 6 सिडिउलनि सोमोन्दै बुङा जेबो बुङा खिन्थु 6 सिडिउलखौ लाखियाब्ला जों ट्राइबेलफ्रा थांनानै थानाया जोंहा जेबो मोनथाय थाहैनाय नङा बेखिनिखौ आङो दा नैबे हानि सोमोन्दै बुंबाय जाहाथे बे हानि सायाव बे इलिगेलखौ जों बिनि सायाव नांबाय थागोन आरो बे इलिगेला जाहाथे गोजोर जानानै थानो मोना आं बेखिनि बुंबाय